जेरैबायदि आं नोंनि थाखाय गाबोमोन, नोंबो बेबायदिनो गाबनांगोन सानसे समाव आंनि थाखाय। नाथाय नों साननाङादि आंखौ थगायसुलि होनना। नों साननाङादि आं नोंखौ फिन साजा होदों। नोंखौ नागारनायाथ' आंनि जिउनि बयनिख्रुइबो देरसिन जाथाय, जायखौ आं माब्लाबाबो बावनो हाया। नाथाय नोंनि खुसिनि थाखाय नोंखौ आं नागारनो गोनां जादों। मोजां मोननायाव सुबुङा गासैखौबो खोमाना लानो गोनां जायो। खालि मेगनाव मोदै आरो बायनाय गोसोआल' अरायबो थालाङो। लोगोखौथ' मोनदोंमोन आं बे बुहुमाव हाजार हाजार सुबुं, नाथाय बेयो गासैनिफ्रायबो आलादामोन आरो आंनि खाफालाव गैयामोन। गासैनिबो जिउआव सासे नङा सासे सुबुं फैयो, जाय जोंनि खाफालाव गैया, नाथाय गोसो मेलेमाव अरायबो थालाङो। एसेबां थाबैनो गोजान जालाङो बैफोरबायदि सुबुङा, जायखौ जों जिउ बादि साननानै खोमानो गियो।